जों दा लोगोनि न'आव थांगोन लोगोफोर। हेल' गाइस, खुलुमबाय। दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायलायबाय। जोङो नै फेमिलिनो मा होनो आंनि लोगोनि न'आव थांगोन आरो ना। जोङो दा मा होनो बिसा हांख्रायदों जोंखौ मागोनि फिथा जानो, ओंखायनो जों दा थांनो नागिरदों। नैबेनो आंनि बेटा, that means आंनि सन, that means आंनि फिसाला। लोगोफोर नायलांदो दिनैनि ब्लगा माबोरै जायो। आं थांगासिनो थादो। नै लोगोफोर, जों दा मोनसिगोन, बारा सम गैला, मोनां मोनां जाबाय। जों थांगासिनो, मोनहैहां मोनहैहां जाबाय जोङो लोगोफोर ने। जों मोनहैहां मोनहैहां जाबाय। जाबाया जोंनिया सिनाय मोनाखै इसाखौ। ओइ नै बहा थांनायदोबा? बाबा बाबा, नै नैलाय थिनै बाबा, ओइ नै थिनाय बाबा, ओइ नै ओइ नै नायदो नायदो नैलाय बाबा, ओइ नै हा नुबायना नैलाय बाबा बाबा। हाय गाइस, हाय गाइस, नैबेनो आंनि फिसालाया। नायना ला लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आङो। नायदो लोगोफोर, लोगोफोर नै बिसोरो थाबायगासिनो बिमा फिसाला बामदे। ने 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 नायहर बाबा। लोगोफोर जों नै मोनफैबाय, फाइनालि मोनफैबाय। थिं गिरिया नै ओइ नै लोगोफोर, गिरिया अमा आदार हैदो। मोनफैबाय जों फाइनालि लोगोफोर। न'आ नै बेनो, जों हाबबाय बेसानाव। जोङो दा नै दोंना गैयाबा गिरि बबेबा थांदों खासिया। ओइ ओइ ओइ, माखौ जा नै बिथांला न'आव फैदों आङो लोगोफोर। बिथांखौ नोंथांमोना सिनायखागोन। लिंहरदोंमोन आङो, दिनैसो मोनफैदो, दिनैसो मोनफैदो, दिनैसो मोनफैदो लोगोफोर। आं जानाय लगायनाय फिथाइयानो नायलाय लोगोफोर, माबायदि कालारखौ। नोंथांमोना बेबायदि फिथा मोनजाफेरदोंमोन ना लोगोफोर? मागो दमासिनि जादों। लोगोफोर जों दिनै जानोसै आरोना लोगोफोर। जोङो बे लारु, बे थावनि, नैबे मा फिथा, गोजा फिथा, थै फिथा होननांगोन दै बेखौ। नैबे आरो गुफुर फिथा, गाइखेर फिथा। नैबे आरो नैबे जाबाय गाइखेर फिथा, नैबे जाबाय थै फिथा, नैबे लारु नालेंखरनि फिथा, नैबे थावनि फिथा। आं जाग्रोना नायनोसै दै खेबसे नै गोजा फिथाखौ। लोगोफोर नैला नायदो, नैबे गोजा फिथा। औ खांग्रां नाबाय आक्का, नारनाबाय। गोसो बायदि जा आरो गोसो बायदि ला। नै लोगोफोर, नैबे गोजा जानोसै होनबालाय, जानोसै आं नैला सोमनानै सायाव। लोगोफोर जोबोद गोथाव जादों, बरिया इन्टारेस्टिं जादों आरो फिथाया ना। लोगोफोर आं जाग्रोनि दा, बिसोर मालाय जानाया जाबा जाबाय, जायाबा गैया। आं हले जानायखौ नायबाय था आंनिखौ। नोङो साखौ बोखायलायबाय दा। गोजाखौ बयबो पसन्द जादों। ओइ बेटा नायसिगोन। लोगोफोर जाखांनायनि उनाव सोंगोन नैबे गोजाया मानि थाखाय जादों। सानना दोन नोंसोर नोंखौ थैनि बानायदों नालाय, दहाय थै होनाखै। दानो दौथ'वा बेनो। दा नोंसा नैबे नैला गाइखेरनि फिथा। एसे बिगोमाखौ खिन्थाना नायनो दै आं बाय। नै बिथाङा दांबाय नै बिनिया। गोथाव लोगोफोर मागोनि फिथा गोथाव जादों। आरो मोनसे आइटेम जाबावगोन आरोबाव लादु। आरो मोनसेबाव नोंखौ जोङो थावनि फिथा होनना बुङो बर' लादुखौलाय गुबुनाव मा होनो लादुआ लुद्रु लारु। हेलौ गाइस, जिमान हायो बिथांनि चेनेलखौ चेनेलनि भिडिअखौ नायबाय था, बहुत मोजां मोजां भिडिअ होयो। साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना थाबाय। गोजाखौ जाबावलायनोसै दं लोगोफोरा ओरैबायदि मोजां सङो आरो माने बुंनो आरो मैयानो फायनो गोनांमोन दिनैसो फायबाय थेवबो मोनजाबाय जिखिना जानो गोनां। गेदेर नङा दे बेया मोजां। दा फाइनालि लास्टाव सोंनोसै आङो दा बे गोजा फिथाइया माबोरै बानायनो सोर खाथिया खिथायो नायनोसै। नोंथां बे गोजा फिथाइया माबायदि जानाय मानो गोजा जाखो बियो मा कालार होदों नामा? एक्सुवेलि बे गोजा फिथाइया ना बै माबादि दोङो ना मा होनना बुङो अलकबि। अलकबि अ अलकबि जेरैबायदि मोनसे साइसनि दंमोन ना माने माइखौ मा बुङो बिद होननानै बुङो बिद। आदसा बे बिदा थारमाने गोजा ना बिद ना बे गोजा फिथाइ नालाय बियो बेखौनो थारमाने बै मा होनना बुङो बेखौ उनग्राया रुखिग्राया जों जेरैबायदि चाटनि खालामनानै थाइजौ रुखिनानै बे बुस्थुखौ माबानानै बिगाबखौ आरो बिगाब बा रोसिखौ बे माबायाव लगायबाय आरो माइरंआव लगायनानै बेखौनो देफाबाय देनानै सालिबाय कालारा बेनो जाहैबाय आरो बेनि कालारा मालाबाबो खारा थायो आरो बे कालारा दाथार नालाय बे बिदखौ होनाय आरो बेनो आरो बेनि थाखाय गोजा आरो ना गोजा आरो। लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बानायनोबा बेबायदि बानायनो हायो बियो नेचारेल उनानै माइरंखौ माने नेचारेल ओरैबायदि मोजां बियो बे रिस्कखौ होदों बे थै नङा दे लोगोफोर बे कालारखौ सेबनानै रिस्कखौ बेखौ माइरंआव फार्स्टआव होखाना लाबाय देनायावनो होखाबाय आरो सोम माबाना दैनिफ्राय सोमखांना थिखांना जों माइरंखौ बेयाव होखाबाय आरो होनानै बेबायदि जाबाय आरो। आं जाबाय थाग्रासो जाबो जायो माने बेलाय मानो गुफुर जानाय आरो बे माइरंआथ' जेरैबायदि गुफुर बेबायदिनो नरमेल आरो थारमाने बेखौ कालार होआखै खुनु कालार होआखै। लोगोफोर खोनाबाय बे गाइखेरनि फिथा नङा दे बे गाइखेर गुफुरखौ आं गुफुर होनदोंमोन आंना भुल जादों बिथाङा खिथाना होबाय माइरंआ जेरैबायदि गुफुर बेबायदिनो माइरंआव कालार गैया आरो नैबे सिम्पोल। बेनि सिङाव मा मा दङ? बेनि सिङाव सिबिं दोङो ओमफ्राय नालेंखर दोङो मेथाइ गुरु दोङो। लोगोफोर खोनादों ना? नोंथांमोनाबो मागोरै फिथा खावो नोंथांमोनाबो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय हागोन आरो लिरना हरनो। जाथ' रोंखायानो नै बिथांनावनो फैयो आरोना थांनाय बोसोराव फैदोंमोन देग्लायबो फैदो आरोना जोंखौ हांख्रायदो welcome बानायदो दमासि फोरबोनि मागो दमासिनि। आरो मोनसे दङ नैबे मानि बानायनाय? आदसा बेयो माबा मा मा दङ बे बर' लारु होनना बुंगोन लारु बेयो थारमाने बै सुजि पेकेटनि बेखौ थारमाने माबानानै ओमफ्राय नालेंखर होदोयाव ओमफ्राय सिनि होदो बेनिफ्राय मेथाइ गुरु बै सल मेथाइ गुरु दै अ बेखौ मा होनोमोन सलवा मेथाइ गुरु बेखौ थारमाने मिक्स खालामनानै दै माबायाव अराव एवबाय लरायाव होनानै ओमफ्राय एवनानै बेबायदिनो मोननायनि उनाव माने सारायबो लराबो होनो जोंहा नोंथांमोना बुजिया जानो हागौ जोंनि ओनसोलाव जोंना लरा होनो लरा होनबा हाखा मा होनो लरा हौवासा मानसिखौ लरा होननाय जायोना इसा नङा दे एवखांनानै माने आखाइजों सिथुमबाय आरो सिथुमनानै जाहैबाय आरो बेनो लारु। आरो नैबे मोनसेयालाय मा मा दोङो? बे जाबाय आरो थावनि फिथा होनना बुङो जोंनि सानजारि रावाव। दा थावनि फिथा बेयाव दोङो माइब्रा माइरं ओमफ्राय माथा माइरं एसे दङ लगायनाय आरो ओमफ्राय लोगोसे बेयाव नालेंखर होदो नालेंखर होनानै फार्स्टआव ओरै नाग्रोबाय नानानै ओरै थाब थाब आटा नानाय गोदै नाग्रोबाय नानानै ओमफ्राय आखाइजों ओरै खालामना होबाय बिनि उनाव दाब्ला दाब्ला खालामबाय नालाय दाब्ला जाबाय नालाय जोंदि जाथिथाव जायोना बेयाव माने गुदुं खालामनानै केरायाव सारायाव गुदुं खालामनानै बेखौ गारना होबाय ओमफ्राय बेबायदिनो। मोननाय लोगो जों जाबाय आरो नै दा। लोगोफोर नोंथांमोननो बुजायना खाबाय बिथाङा माबोरै बानायनाय जायो फिथाफोरखौ। नोंथांमोनाबो जुदि रोंखागौ बयाबो थेवबो आरोना एसे मागोनि आं जाना दिन्थिनायखौ आं एसे आइटेमा नै मोनसेया बेलेग जादों ना, बेखौ आं जानोसै लास्ट दंबावो। नों जागौमोन नामा आं जानोसै नै गोजा मोनसेखौ बे मोनसे नेचारेल बेखौ बुस्थुआ मोजां आरोना, बेखौ बेनिखायनो जानांखाय आं दा जाबावनोसै। मोजां जादों थैनि थाखाय बेयो बिदा मोजां आरोना, थै जायो खिन्थु थै जामारो थारैनो बेयो रियेलि। बे बिनखौ मा होनोमोन बिटखौ जाबाय थायोबा जों मानसिया मा होनो थै जायो आरोना। जों साटनि जानो हायो गाजरजों मिलायनानै, दुरबल मानसिया जानांगौ। दा जों फिथाइयाव बानायना जादों, दा माइब्रा फिथाइया दुरबल खालायो, नाथाय बेखौ थानायनि थाखाय बे दुरबलखौ बाहायबाबो दानो आरोना, ओंखायनो जानांगौ। आं दा जागासिनो आरो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिनाय थाबाय। Thank you guys.